भेरगाव रंजालि बैसागु खुंथाय थांनाय बैसाग दाननि 1 खालारनिफ्राय लानानै दिनै बैसाग दाननि 5 खालारसिम बे हाबाफारिखौ जोङो लादोंमोन आरो फैयै फैयै दिनै जोबथा हाबाफारि आरो बे जोबथा हाबाफारियाव जोङो हारिमुआरि माखासे बादायलायनाय खाम दामनाय सिफुं सुनाय आरो बेनिफ्राय बैसागो खुगा मेथाइ रोजाबनाय बैसागो जावजा मोसानाय आरो बैसागो गेवलां मोसानाय बेबायदि हाबाफारि लानानै दिनैनि बे 12थि रंजालि बैसागु खुंथायखौ भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे भेरगाव बिया बाथौ गौतम भेरगामि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे भेरगाव दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि जथायै खुंफुंनायाव दिनै जों बुंनांगोन मोजाङै बे हाबाफारिया आबुं जाफुंसारदों। गासै रायजो राजानि मददथिजों दिनैनि बे रंजानाय जिथु थिलि बियो मोनसे मोजां नुसारथिदों आरो बिनि गेजेरजों माने बर' हारिनि मोनसे हारिमु बे हारिमुखौ बुहुमनि गेजेराव मोनसे बयनिख्रुइबो साबसिन बयनिख्रुइबो मोजांसिन हारिमु हिसाबै दिन्थिनो हागोन। खारन दिनै बर' माहारिनि जि हारिमु बियो माने मिथिंगाजों मोनसे सोमोन्दो थानाय बैसागो बोथोरा आरो बे लेखायैनो जोंनि बर'नि गाननाय जोमनाय आरो लोगोसे माखासे मिथिंगायारि सोमोन्दो थानाय दामनाय देनायजों बे रंजालि बैसागु रंजानाय जायो। थारैनो जोङो गोजोननाय मोन्दों रायजो राजानि जिथु मददथि मोननाय। आं बेखायनो बयबो रायजो राजाखौ साबायखर बावगोन खुंथाय आफादनि जानानै आरो बेबायदिनो बोसोरै बोसोर जों बे हाबाफारिखौ खुंफुंलांनो हायो बेखौ जोङो आनान गसाइनि सेराव आरज खालामबाय। जोंहा दिनै गेवलां जिथु मोसानाय बादायलायनाय बेखौ जोङो मोननै बाहागोआव खालामदों। मोनसेया जाबाय जाय बिथांमोना हाबा जाबाय जायखौ जों बिहामजो हानजा होननानै बुंदों आरो गुबुन मोनसेया जाबाय लाइमोन सेंग्रा सिख्ला दा बिथांमोननि हानजा मोनसे जों लाखिदों आरो मोननैबो हानजायाव जोङो एखे बान्थाखौनो होदों। बिहामजो हानजायाव सेथि बान्थाखौ जोङो 10,000 नैथि बान्थाखौ 7,000 आरो थामथि बान्थाखौ 5,000 आरो बे एखे माने लाइमोनफोरनि बादायलायनायावबो बे बान्थाखौनो होदों। सेथि बान्था हिसाबै 10,000 नैथियाव 7,000 आरो थामथियाव 5,000 हिसाबै जोङो बे बान्थाखौ होनाय जादों। भेरगाव बर' साहित्य सभा भेरगाव हारिमु आफाद भेरगाव बाथौ महासभानि दैदेननायाव जोङो भेरगाव ओनसोलाव माने थांनाय 11 बोसोर जोङो रंजालि बैसागु खुंबोदों। दिनै जोङो जि खुंदों बेयो 12 बोसोराव आगान होबाय। थांनाय बैसागो दाननि 1 तारिखनिफ्राय दिनै 5 तारिखसिम जोङो बे बैसागो फोरबोखौ जों खुंदों आरो बेयाव रायजो राजानि जथेस्थ' माने जोङो मददथिखौ मोन्दों हेफाजाब मोन्दों। रायजो राजाफोरा स्पन्टेनियासलि ओंखारबोनानै बे रंजालि बैसागोखौ खुंनायाव जोंखौ मदद खालामदों। आं बिनिफ्राय दिनै जोंनि भेरगाव ओनसोलनि गासै रायजो राजा माने गासैनिसिमबो रंजालि बैसागु खुंथाय आफादनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागोनि मोजां हामलायनाय बावहरदों आरो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आङो बावदों जाहाथे फैबाय थानाय समाव बर' माहारिया मोनसे मोजां थासारियाव सहैबावनो हायो जौगानो हायो ओनसोलाव हारिमुनि बिथिङाव जौगालांनायनि मोनसे परिबेसखौ जाहाथे मोनो आं बेखौनो आसा फारिदों। जोंहा 1 तारिखआव भेरगाव ओनसोलनि गोरों गोरा बैसो जानाय सुबुंफोरखौ जोङो माने मान बावनाय हाबाफारि दंमोन बेयो जालांबाय। बेनिफ्राय 2 तारिखनिफ्राय जोङो गामि गामि थांनानै माने न'खर न'खर थांनानै रायजो राजानि न'खराव थांनानै जोङो मोसाहैनाय रायजो राजाखौ खबर लाहैनाय हिसाबै जों बेखौ खालामनाय जादों आरो बेबो जोबलांबाय। बिदिनो 4 तारिखसिम बेयो जाबाय। दिनै 5 तारिखआव जोङो ज'यैनो बे भेरगाव बड'फा फोथाराव जों ज' जानानै बयबो रंजालायनायनि मोनसे परिबेसखौ जों लादों। बेयाव मोसानाय बादायलायनायाव बान्था हिसाबै माबाफोर दङ नामा? जोंहा बान्था हिसाबै बुंनो थाङोब्ला जोंहा बैसागो जि गेवलां मोसानाय बे गेवलां मोसानायाव जोङो माने सेथि बान्था हिसाबै सिफुंनिबो होदों। खाम सिफुं माने दामनाय बा बिदि गेवलां मोसानाय बेफोराव जोङो बान्था हिसाबै माने सेथि बान्था हिसाबै जोङो 12,000 रां जोङो बावहरदों। नैथियाव बिदिनो
9,000 7,000 जोङो बावदों बिदिनो माने गुबुन गुबुन बान्था जोङो गासै हाबाफारियाव जोङो होबोदों आरो गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन